बे आदायाबो माला फैगोनबा? आदा गैयैखाय आंसो हाथाय खालामनांगौ जाबाय दङ। हो? बे सिख्लाखौ दिनैबो लोगो मोनबावबाय? नोंखौ दिनैबो लोगो मोनलायबायलै। औ मा हाथाय खालामनो थांनायमोन नामा? औ हाथाय खालामनो थांनो गोनां जादों र'। माने आदायाबो गैयाना न'आव, फैथ'वाखै आलासि जानो थांनायानो। अ ओमफ्राय नोंलाय अबावथो थांनो नागिरदों? आङो आब'मोननि न'आव आलासि जानो थांनो नागिरदों र'। न'आ खाथियावनो नामा? थाबायनानै थांनो नागिरदों? नङा, गारिजों थांगोन आङो। माने बे ससेखिनिखौ थाबायनो होननानै थाबायदों र'। थाबायनानै मोजां मोनो आङो। न'आवलाय दङ, स्कुटिबो दङ, बाइकबो दङ। थेवब्लाबो लाबासै आङो। बारा गोजान नंखायाना। ओइ ससेनिफ्राय माबाजों थांगोन र', बेटारि गारियाव। दे, नोंसा आब' दङबा? औ दङ, जोंहा आब' सानै दङ। हाबा हरजोब्बाय? औ, हाबा हरजोब्बाय। होमबा नोंसा न'आव सोर सोर दं दालाय? गैया, रावबो गैया, आं हारसिं। जोंहा आइ आफाया जोंफोर उन्दैयावनो थैदों। जोंहाबो आफाया गैया, आइल' दङ। आइयाबो बेमारि। होमबा दा नों न'आव हारसिं आरोना? औलै, हारसिंथार। बे सिख्लाखौ मानोबा मोजां बायसि मोनो आङो। माने गियानि रखम मोनो आं सिख्लाखौ। नाम्बारखौनो बिनोसै नामा? ओरैनो लोगो बायसि रायज्लायगोन। दा मा होननानै बिनो लाजिखांनायबो मोनो। दे होमबालाय थांसै आङो। माथो खालामबावनो आरो, खाफालाव गैयाबा आरो। औलै, बिदिनोथ' लोगो। नोंखौ लोगो होनना बुंबाय आं दिनै। जेबो नङा दे। माने नोंखौ नुबाय थायोना, दाथ' सिनाखिबो जालायबाय, दा लोगोबो जालायनोसै आरोना। नोङो जुदि गाज्रि मोनाबा। माने गाज्रि मोननो दे लोगो। आंबो नोंखौ लोगो होनना बुंबाय। ओरैनोथ' आंहा सेंग्रा लोगो रावबो गैया। नोंनो फार्स्ट लोगो जागोन आंनिया, सेंग्रा लोगो। नंगौ नामा? दे, बिदिनो लोगो मोनबा माथो होबानो जाबायना। दे होमबा ना? औ, दे होमबालाय। नोंना नामा मामोन लायो? आंना पुर्निमा बसुमतारी। मोजांथार। माने जोंथ' दा लोगो जालायबायना, लोगो जाबाय जाहाथे नामखौथ' मोनथिलायनांगौ ना। औ नंगौथ' आरो, आंबो नोंनि नामखौनो सोंनो बावदों। नोंनालाय मा नाम लोगो? आंना टिल्लु बर'। दे होमबालाय, दिनैनिफ्राय टिल्लु होनना गाबज्रिसिगोन आरो आं नोंखौ। मालाबा लोगोफोर मोनबाबो टिल्लु अबाव थांनो होननानै बुंसिगोन आरो। औ दे, जागोन दे, आंबो नोंखौ पुर्निमा होननानै गाबज्रिसिगोन। अबाव थांनायमोन पुर्निमा होननानै। जागोन दे होमबा ना? दे, नाम्बारखौसो नांगौमोनलै, दा बोरै बिनो लाजिखांनायबो मोनो। नाम्बारखौ बिनोनो साहस मोनाखै आङो। पुर्निमा। मायो टिल्लु? गाज्रि मोनाबा? गाज्रि मोनाबा? मा बुंदों नों बेफोरखौ टिल्लु? आं मानो गाज्रि मोननो? माने आङो बुंनो नागिरदोंमोन मा, गाज्रि मोनाबा नोंनि नाम्बारखौबो होलांदो आंनो। माने सम सम बिदिनो खबर लालायलायगोन ना, दाथ' जोंफोर फ्रेन्ड जालायलायबाय। आंथ' दहायनिफ्रायनो सानगासिनोमोन नाम्बार बिबा हामगौमोन होननानै। माने आंबो आरो सासे सिख्ला मानसि जानानै नाम्बारखौथ' डाइरेक्ट होलांनो हायाना, बिबासो होनो हायो। नाम्बार बिनायखाय गाज्रि मोनबाय नामा नोङो पुर्निमा? माने गाज्रि मोननो दे, मा गाज्रि मोना? दे ला, आरो नोंनिखौबो आंनो होबानो जाबाय। जागोन दे, लानो हागोन। दे, नोंनिखौ बुंदो। 773333 ला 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 ला। आं दिनै जोबोद खुसि। थारैनो आङो टिल्लुनि एक्सखौ होखारहरनो हामारबाय। बियासो आदाजों रुजु रुमुयै संसार जालांनो सानदोंमोन खोमा। आं थासान्दियाव नों बोरै आदाजों संसार जालांनो हानो दे? नोंखौ नाङा माथो खाराबनो टिल्लुनि एक्ससोबाव। बे टिल्लुनि एक्सआलाय आंलाय मानो फन हरदों? र' रिसिभ खालामनि र', मा बुङो नायनि। मायो? मा खर' जानायनि फन हरदों आंनोलाय? मा खामानि दं आंजों? बिजुलि, नोंसो थारमाने। मा बुंनाय जादों बेफोरलाय? माने आंनि फारसे गाज्रि एरना होनाया नोंसो? वाट ननसेन्स, मा बुंदों नों बेफोरखौ? दोन नोंनि इंलिस। आं मिन्थिया नोङो मा साननानै बेफोरबायदि खालामदों। नोङो आं जानानै टिल्लुजों रायज्लायबाय दंमोन ना? मा जानला मोनला बुंलाबायोलै, हा? आंलाय मानो नों जानानै टिल्लुजों रायज्लायनो? आंहा खामानि गैया नामा? बेनोथ' नोंहा जेबो खामानि गैया नामा? नोंदि आं जानानै टिल्लुजों रायज्लायबाय दङमोन?
नों मानो बेफोरबायदि बिजुलि? नोङो जोंफोरनि संसारखौ मानो सिफायनो नागिरदों? नों आंखौथ' बादेनाय। नों गावगायनि बिदानि संसारखौनो मानो बेफोरबायदि खालामनो नागिरदों? आं जानानै नोंसो रायज्लायबाय दंमोन आरोना? आंलाय मानो रायज्लायनो? जानला मानला बुंबाय थानाङा होनखादों दे आङो। दोन फनफोरा। 1 मिनिट बिजुलि। आंनि मबाइलखौथ' आंनि अनगा रावबो दांखाया। आरोथ' जोंहानियावबो रावबो फैखायामोन। होनबा आंथ' टिलुजों रायज्लायखायाखै। होनबा नोंनि अनगा सोर दांबावगोन आंनि मबाइलखौ? नों नङा सोर जाबावनो बिजुलि? आं नङा होनखादों दे। बिजुलि, नोङो आंनि अननायखौसो नुदोंना? नोङो आंनि रागाखौ नुवाखै। नोंसोरजों बेसेबा अनज्लायनानै गोरोबनानै थायोमोन आङो। नाथाय नोंसोर मानो बेफोरबायदि? आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो बिजुलि? आं जानानै नोङो टिलुजों मानि थाखाय रायज्लायनाय? माने मा? नोङो आंखौ नोंसा बिदाजों दोंनि संसार जानायखौ नोङो मोजां मोनाखै? नायबाय था नोंखौ आं बिजुलि। नागारनायाव गैया नोंखौ। दिनै नों आंखौ बेफोरबायदि खालामदोंना? जानला मानला बुंबाय थानाङा दे। सिथा बिजुलि। नोंखौ खाथियाव थाबा थांसोबागौमोन आङो। नोंबो मिथिगौ नोंनो होननानै। आंनि सिगाङाव ओरैनो एक्टिं दिन्थिफ्लाबाय थानाङा। एक्टिं दिन्थिना लाब गैया। मानोना आं नोंखौ हमखाबाय। नोंखौ हमनो हाखाबाय। आंनि मबाइलखौ आंनि अनगा रावबोआनो दांखाया। आरो मोनसे खोथा, नोंथ' आंखौ सिगाङो नोंसोरनि रुमाव सार्ज होबाथाय बेसेबा गाज्रि मोनोमोन। ओमफ्राय बै साननैसोआ मा जानाय? आं जोंनि रुमाव सार्ज होनो हागोन दे, मानो हागोन दे होननाया, हा? माने मबाइलखौ नोंनो थारमाने नांगौ। होमबासो नोङो मबाइलखौ मोनगोन ना? ओमफ्राय जेब्ला आं सार्ज होनानै खामानि मावबाय थायो होमबाना नोङो आं जाफ्लानानै टिलुजों रायज्लायबाय थायोमोन आरोना? दोन मा जानला मानला आंखौसो दाय हमला बायोलै बाल। गावगायानो रायज्लायनानै आंखौसो बुंनो फैदों। लाजिया नोङो, हा? आंनि हौवाजों रायज्लायबाय थानो? हौवा थाखानायनि उनावबो? नंगौ नामा? नों गखाला बिजुलि। नों नायबाय था, नों गखाला। है दोन। बोरै हमनो हाखौ बिलाय? दाखालिफोरथ' आंखौ जेबोखौनो सेक खालामाखैमोन। दिनै बोरै सेक खालामारखो? नों हाजारखि आंखौ होनना मोनथि, थेवब्लाबो आदायाथ' नोंखौ फोथायखायाना। जेनेबा आंखौ होनना बुंबाबो आदाया फोथायखाया, आं मिथिखागौ। नुदोंना? बे बिजुलियानो मार। बेनि रायज्लायनाय स्टाइलफोरावनो आं हमनो हादों। बेनो मार। बेनि अनगा सोरथ' जाबावनो? फनखौबो दानना होलायदों। बेनो मार। बे बिजुलियानो मार। नों आंजों खारग'गोन सानदों नामा बिजुलि? नों खारग'आ। दिनैनिफ्राय आं गोसोखौ हमथाना थानोसै। बांद्राय टेनसन खालामबाय थाबाथाय लोरबांसो जालाङो। आं गोसोखौ बांद्राय लोरबां खालामना लानो हाया। नङाबा आं हारिलांगोन। बे बिजुलिखौ जै जानो होआ आङो। नों रेडिल' जानानै था बिजुलि, न'निफ्राय थांनो। थफ्ला थफ्लि नोङो बुथुमना लाखा। आरो रामोनदा बिमायाबो फिसाजोजों समान गाज्रि। र' मोनसे बाथ्रा। ना सुइस बर्डखौबो बिसोर सानैयानो गाज्रि खालामदोंमोन आंनिखौ? औ, जानोबो हानाय। ओरैनोसो बिसोरो मावजिखौ दाय हमफ्लादोंमोन। आंबो मावजिखौसो सानदोंमोन। नाथाय बिसोरसो, आं मोनथिबाय। बिसोर बिमा फिसा सानैबो लोगो नांनानै आंखौ माबाबाय दंमोन। नंमारगौबो दे। दासो फारि फारि बुजि मोनजोब्बाय आं नोंसोरखौ। बिजुलियाथ' बिजुलि, नाथाय बिमायाबो मानो एथ' गाज्रि दे? मानि थाखाय? गावगायनि फिसालानि संसारखौनो मानो सिफायनो नागिरदों बियो? माबायदि बिमा बिफोरो? जेब्लायबो मोजांखौसो साननांगौ बिसोरो। माबा गाज्रिखौसो सानो माथो। आरो आं एसेबां गोरोबनानै थानो सानो बिसोरजों। आंखौ मानो बिसोर सैया एसेबो? जेनेबा आंहा मा दाय दङ दे? बिसोर सानो खोमा आङो टिलुनि खालाय होननानै। बेनिखायनो आंखौ बिसोरो मुगैयो, सैया। नुवाखै दाखालिबावबो बोरै बुंदोंमोन आं मालाय टिलुनि खालायनो एसेबां बोसोर गोसथोलायनानै जेबो जाया जानो नोंसोरनि गेजेराव होनना बुंलायो। लाजियाबो खोमा बिसोरो। बे गावगायनि फिसाजोआनो बेफोरबायदि खोमा। देहानि सोमोन्दो लाखियोमोन खोमा जायखौ गोसथोयो बेजोंनो। नाथाय आंथ' बेफोरबायदि जेबो देहानि सोमोन्दो लाखियाखैमोन ना टिलुजों। जानो हागौ जोंफोर 7-8 बोसोर गोसथोलायदोंमोन। थेवब्लाबो जोंनि गेजेराव बेफोरबायदि जेबो गाज्रियानो जालायाखैमोन। बिसोर आरो बिमा फिसा ओरैबायदि गाज्रि सानो, गावसोरा गाज्रिखायनोथ' आंखौबो बेफोरबायदि सानो। बे आंनि बिखुनजोआबो सिख्लायाव बेफोरबायदिमोन खोमा, बेनिखायनो आंखौबो सानदों। जाय मानसिया गाज्रिना बिसोरसो गुबुनखौबो गाज्रि सानो। आं बिराद आसुरित जाबायलै आइ बिखुनजो नोंखौबो। नों मानो बेफोरबायदि? रामोनदा आरो आं मालाबाबो नांज्लायफेरानोमोन। मालाबाबो बेफोरबायदि जालायफेरामोन। नोंसोर सानैयासो दिनै बेफोरबायदि खालामबाय, जोंफोरनि गेजेराव अर लागायना होबाय। हेलौ अनसुमा, मा खालामदों? दङ र' आं ओरैनो मिजिं। नोंलाय? आंबो दङ ओरैनो। मा खबर? माथो खबरखौनो लायालै नोङो सानसेबो? बिदिनो रावखौबो खबरखौनो लानाय जायाखै रे बे साननैसोआ मिजिं। मिजिं? सेंग्रासो ना सिख्लासो जाखो बे मिजिङालाय? ना सिख्लासो? ना सोरबा सिख्लाजों रायज्लायग्रा जाबाय अनसुमाया? मालाबा फै जोंहानाव आलासि जानो। नोंसानाव आलासि जानो? र' थांगोन र' मालाबा। आलासि जानो थांनो ओंखारलायदों अनसुमाया। आयौ,
सिख्लासो मार खोमा। औ दे उनाव हर दे। मिजिङा सोर अनसुमा? सेंग्राना सिख्ला? सिख्लालै आनै। मा? सिख्लासो? औ आनै सिख्ला। मानो फन हरदों बेलाय? ओरैनो खबर लानो बिदिनो हरबाय थायो बियो सम सम। मा? ओमफ्राय नोंबो हरबाय थायो? जेनेबा नोंसोरो रायज्लायबाय थायो नामा? हरालै आनै रायज्लायबाय थाया। माने जों लोगोसोना। लोगो माने आनै आंथ' लोगो सानो दोननाय बियो मा सानो मिथिया। जिखिजाया गावगायानो सिगां हरग्रोयो। आंनिबा आंखौ बियो एसे फसायखुमायो खोमा नाथाय बुंना लानोसो हाया। मा होनदों नोङो अनसुमा? ओमफ्राय नोङो बेफोरबायदि सिख्लाफोरजोंनो रायज्लायबाय थायो आरो? औ माथो जाहैखायानो आंथ' लोगो साननासो रायज्लायोना। नाङा नोङो बेफोरबायदि सिख्लाफोरजों रायज्लायनो अनसुमा। बेफोरबायदि सिख्लाफोरा मोजां जाया। मा सिगां गोसो थोनो नागिरग्रा बेफोरलाय? आखला मोजां नंखाया बिनिया। सासे सिख्ला मानसि जानानै बियो लाजिया नामा? सेंग्रा मानसिनो सिगां फन हरबाय थानो? दा मोनथिला दिनै आनै लोगो साननानैबो हरनो हायो थेवब्लाबो आं एसे माने फसायै रखम मोनो बेखौ माने फसायखुमायै बायदि मोनो। बेनोथ' नों मानो रायज्लायो? नों रायज्लायनांला अनसुमा बेजों। मोजां नंखाया बियो। आं हरखायालै बेनो आनै मालाबाल'सो हरो बेबो मायबाफोर खामानि थाबा जेनेबा मायबाफोर सोंनो थाबा। नोंहालाय मा खामानि थायो दे बेजों? नङा माने मायबाफोर सोंबा आरो मायबाफोर सोंनो थाबा। हरनांला नोङो बेनो। माने बिनि फनखौ रिसिभखौनो खालामनांला। रिसिभ खालामाबाबो गाज्रि मोनगोन ना आनै बेनिखायनो रिसिभ खालामो आं। नाथाय आं सिगां मालाबाबो हरग्रोआ। बेफोरबायदि मानसिफोरा गाज्रि मोनबाबो जेबो नङालै अनसुमा। बयजोंबो आरो गोरोबलायनानै थानांगौना आनै। माने बेफोरबायदि गाज्रि मोनलायनाय जाबाथाय एसे बोरैबा जायोना खोथाया। बेनिखायनो बयजोंबो गोरोबलायना थायो आङो। आरो जों आगोलो एखे कलेजावनो फरायोमोन ना। माने लोगोआनो बुंजायो। बेनिखायनो गाज्रि मोनगोन होननानै आं रायज्लायो आनै। थेवब्लाबो आंनिबा मोजां नङा। आंनिबा रायज्लायनाङा बेजों। रायज्लायबाय थायालै आनै माने ओरैनो गावगाया हरबासो रिसिभ खालामनाय जायो। आनै आं उन्दुनो ओंखारसोदों। दे नोङो रायज्लायबाय थानाङा दे बे सिख्लाजों। जागोन दे आनै। दा बै मिजिं होननाय सिख्लाया अनसुमाखौ फिस्लाय लाबा दा मा जागोन देनाय? रायज्लायनाङा बियो। मानो रायज्लायबाय थायो? गुन्दिया लाजियाबो खोमा सेंग्रा मानसिनो फास फन हरबाय थानो। टेनसनसो जाबाय आं। बे अनसुमायाबो मानो रिसिभ खालामनांगौ दे? अनसुमायालाय बुंदों र' बुंनाया मालाबाबो हरफेरानो सिगां आरो मा होनो बेखौ नाङानो बेनो। लोगोसो सानोनो। थेवब्लाबो आरो हाजारबाबो सेंग्रा मानसि गोसोफोरा एसे माबा जायोना। फन हरबाय थाबा अबावबा गुलि लांगोन। बाबा आं बिराद टेनसन जाबाय दे। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। माने आंना देहाया मोजां नंथ'आ आरोना लोगोफोर। माथो खालामबावनो लोगोफोर एकदम बेमारानो जाबाय थायो। थेवब्लाबो बिनि गेजेरावनो हगारो आरोना लोगोफोर आङो। दिनैथ' लाबोनो होननानैनो सानाखैमोन आङो। थेवब्लाबो आरो नोंथांमोना नेबाय थायो नालाय बेनिखायनो ससेबाबो हगारनाय जाबाय। गाबोनो जुदि देहाखौ एसे मोजां मोनोबा गोलावै लाबोगोन दे लोगोफोर। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे लोगोफोर। दे होमबा लोगोफोर दा आङो थांसै आरोना। गाबोन लोगो मोनलायसिगोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा। थेंक इउ।